हेलो लोगोफोर नोंसोरखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय आं दिनै गंगा सिना मेलायाव फैदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय बिदा फंबाय सानैल' रावबो गैया बिदा फंबाय सानैजोंनो बिन्दास दसे बेरायना फैबाय आरोखि जोङो ओरैनोथ' फुजा मेला गिदिर नङा जाबाय ओरैनो फुजानि नामाव दुगैनायावनो मेला बानायदों आरोखि बे जायगायाव दस्रा जायगायाव माबायदि बानायो खिन्थु जोंनिथिं बेबायदि फिसा बानायो आरोखि गोदै सावग्राबो दं माबायदि मानसि जायो माने आं खालि हारसाखौल' नुदों जोंनि बर'फोरखौ बारा नुवाखै आङो जोंनि बर'फोरा दुगैना दुगैयाथाय बिदि दैसायाव दुगैफैना दुगैफैया जागोनथाय जोंनि बर'फ्रा एसेल' नुदों आरोखि आङो एसामिसफ्रा बांसिन बिराद लोब लोब फैयो मालाय एसामिसफ्रा जाय जुदि आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना जुदि बिदि थांदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर साफुन खेला आइसक्रिम फानफैलायदों ना खेलाबो दङ ना खेलाबो होगासिनो ओरैजाय साफुन खेला भिडिअखौ मोजां बानायनाय जायासै भिडिअखौ बिदिनो सिम्पोलैनो बानायनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै शेयार खालामना होलां आरो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना नायनो हायो